खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन एडभान्स निउ इयार गोजाम बोसोरा थांनायसै ना गोजाम बोसोरखौ जोङो गाजा गोमजायैनो बयबो मोनाबिलि हरनि 12टानिफ्राय बारा सम गैला हाइस दंबावो एसे 3-4 घन्टा बिनि उनावनो गोजाम बोसोरा 2024 बाय बाय जासिगोन आरोखि बिदाय अबसे 2024 आंनि थाखाय बारा मोजां नंखाया थाब थांगौबा जागासिनो दङमोन आं माला 24आ थांगोन नङा होमबा बेफोरबायदि 24आव गोबां दैदेनगिरिफोरखौ गोबां बाथ्रा बुंबाय बा जोंनि बिटिआर नि सीएम सार आरो इएम रनजित बसुमतारी सार आरो जायखिजाया यूपीपीएल दैदेनगिरिफोरखौ गोबां बाथ्रा बुंबोबाय बिनि अनगायैबो बीपीएफ नि कयेकजन दैदेनगिरि बिथांमोनखौबो गोबां बाथ्रा बुंबाय जाहाथे नोंथांमोना क्षमा होयो आं क्षमा बियो 2024 नि लास्ट बिदाय डिसेम्बर हरनि समावहाय आं यूपीपीएल नि दैदेनगिरि बा बीपीएफ नि दैदेनगिरि पलिटिकल नन पलिटिकल दैदेनगिरि बिथांमोननाव क्षमा बा निमाहा बिनाय थाबाय तो थेवबो आङो इसे नैबे सार रनजित बसुमतारीनि डिपार्टमेन्टआवहाय दाम्पार हमनायखौ नुनो मोनदों तामुलपुर ओजोंहाय गान्धीबारि एरियायावहाय आंनिनो जायगा सार प्रमद बर'नि समस्ति गोग्लैयो माबोरैहाय दाम्पारावहाय सालान गैलायि बा माबा माबि बायदि रोखोम गैलायिना बेफोरबायदिखौ बोनो मोनखो तो बोदोंबाबो दिनैहाय फरेस्ट डिपार्टमेन्टनि कयेकजन अफिसारफोरा बे गारिखौ हमदों जब्द खालामनाय जादों सालान गैयि बाला अन्थाइ बोनायनि थाखाय तो जों आसा खालामदों 2025 मायथाइया बयबो दैदेनगिरिनि थाखाय मोजां मावनो हायो आरो मोजाङै रायजो राजानि थांनाय समफ्रावहाय जेरैबायदि मावदों बिनिख्रुइबो आरो साबसिन मावनो हाबावो नङा होनबा बेफोरबायदि आरो रायजो राजानो जिखिनि खोथा होनानै दोननाय बैफोरखौबो जोंनि बिटिआर नि दैदेनगिरिफ्रा मोजाङै माखासे खोथा होनानै दोननायफोरखौ मावफुंलांनो हायो बेखौसो जोङो आसा खालामगासिनो दङ आरो 2025 मायथाइयाव जुदि जोंनि बिटिआर नि सीएम नो सोरबा बिजों लोगोसे दैदेनगिरिफोर दं बिथांमोनाबो जुदि मावनो हायाब्ला बावहाय गाज्रियैनो सोंखारि जासिनबावगोन तो आं बेखौनोल' बुंगोन गासैबो बिटिआर नि दैदेनगिरि बिथांमोननिसिम आंनि अननाय आरो मोजां मोननाय फिन खनसे जासिहरफिननाय थाबाय लोगोसे गोदान बोसोरखौ बरायनायजों लोगोसे गासैबो बर' रायजो राजानिसिमबो फिन आरोबाव आंनि अननाय मोजां मोननायखौ बावहरनानै दोनथ'नाय जाबाय जों नैबे मोनसे भिडिअखौ नायनानै लानि आरो मोनसे 2025 मायथाइयाव मोनसे दंबावो खेला लटारि खेला बेखौ जिहेतु जोंनि बिटिआर आवहाय ना गोबाङानो बुंदोंमोन बन्द जाबायनो लटारि खेलाया बन्द जाबायनो मानो माब्रै होगोन खेलाया लिगेल जागोन ना जाया बेफोरबायदि बाथ्रा गोबां ओंखारसावलायदोंमोन नाथायबा नैबे खेलाया जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनिफ्रायनो बेखौ अर्डार मोननाय जाबाय खारन नैबे मोनसे खेलाया खुनु फावसायनायबो नङा आरो एडभान्सबो जानाय नङा खेलाया जि दिन तारिख होदों बे दिन तारिख खालिनो जानांगोन बेखौ सोरबा जोंनि दैदेनगिरिफ्रानो अर्डार होनाय आरो बे अर्डार बायदियैनो नैबे खेलाया जानो थांगासिनोबो दङ 100% लिगेल जागोन बावहाय इलिगेलनि खुनु खोथा फैया नोंथांमोना जुदि लानोब्ला सोमदोन बरगयारी आरो देरहासार इस्लारि एनिथिं एमजेनावबो कल खालामनानै बा WhatsApp मेसेज हरनानै नोंथांमोना लानो हागोन तो आंनियावबो नैबे स्क्रिनाव होना दोननाय नाम्बार बावहाय कन्टेक्ट खालामबानो बा WhatsApp मेसेज खालामहरबानो नोंथांमोना लायोब्ला लानो हागोन 100% लिगेल जागोन नैबे खेलाया बे खेलानि होनायनि उद्देश्यआनो जाबाय जाहोनानो जाहैबाय जिहेतु अदालगुरि डिस्ट्रिक्टआव सेरगा फाउन्डेशननि आन्डारावनो नैबे एम्बुलेन्स गंनै फ्रि हगारनायनि बाथ्रा बुंदों
बेखौबो होनाय जागोन आरो सेरेगा फाउन्डेशननि आन्डाराव स्कुल गंनै दं डेभेलपमेन्टनि थार्डआवहाय जायफ्रा एनआइए नांनानै दङ बिथांमोननो न'खराव माबा मोनसे फिसानो अनसुंथाइ होनो हायो नामा बेखायनो नैबे लटारिनि गेजेरजोंनो माबा मोनसे फिसा अनसुंथाइ एमाउन्टखौ बुंनो थांला आङो माबा मोनसे अनसुंथाइ होनो हागोन नामा होननानै नैबे खेलाखौ होनाय जादों आरो होनाय बे जाखिनि अनसुंथाइ बेखौ एनआइए नांनानै थानाय न'खरफोरनो होनाय जागोन 100% लिगेल जागोन आरोखि आरो नोंथांमोना जायफोर लायाखै नोंथांमोना लानो हागोन जायफोर एनआइए नांनानै थानाय बिथांमोननि न'खराव माबा मोनसे मदद खालामना होनाय जागोन नैबे सोरबा आं नैबे प्राइजखौ लुबैदों प्राइजखौ सोरबा भाग्य दङब्लाथ' मोनखाबायनोसै बे गिदिर प्राइजखौनो मोनगोन बास दं मा दं सोरबा फर्चुनारखौबो मोनलांनो हागौ थार गारिबो मोनलांनो हागौ खाफालनि खोथा आरोखि 100% लिगेल जागोन इलिगेल जानाय नङा 100% लिगेल जागोन थ' नोंथांमोना नैबे स्क्रिनाव होना दोननाय नाम्बाराव कन्टेक्ट खालामनो हागोन फैगौ जानुवारिनि 22 तारिख 2025 मायथाइयाव नैबे दामफाराव हमना दोननायखौ एसे खोनासंनानै लानि थ' आं जोबथारनायाव नैबे मोनसेखौल' आङो 2024 मायथाइयाव गोबां दैदेनगिरिखौनो गोबां मानसिखौनो गोबां बाथ्रा बुंबाय आं बिथांमोननाव क्षमा बा निमाहा बिनाय थाबाय थ' लोगोफोर नायनानै लानि गारिखौनो सालान নাই যেন পাস সেইটো নোহোৱাৰ কাৰণে কণ আছিলে খেলিকে ধৰিলো ধৰি তাৰপিছত তেওঁলোকে চালানৰ কথা সুধিলো তেওঁলোকে ক'লে চালান নাই বুলি সেইকাৰণে আমি ইয়াতে ৰাখি দিছো এতিয়া আমি ৰেঞ্জলৈকে লৈ যাম এইটো অফিচ কৰা হ'ব এইটো এতিয়া বৰ্তমান দুখন ধৰা হৈছে যোৱাকালি এখন ধৰা হৈছিল ধৰাখন তাতে ৰাস্তাতে পৰি আছে এতিয়া তাৰমানে এইটো স্পেয়াৰ চাকা লগাই পেলাই ৰেঞ্জলৈকে লৈ গৈ আছে আৰু এতিয়া বৰ্তমান দুখন আছে কিন্তু দুখন থাকিলে কি হ'ব ড্ৰাইভাৰ পলাইছে এতিয়া আমি ড্ৰাইভাৰ মেনেজ কৰি চলে এখনৰ চাবি পাইছো ড্ৰাইভাৰ মেনেজ কৰি লৈ যাম কিন্তু এখনৰ চাবি পোৱা নাই আমি ৰখিব লাগিব উপায় নাই সেইটো